हाय लोगोफोर गिबियावनो नोंथां बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। नैबे थासारिया जोबोद गाज्रि आरो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मा फोरमायगोन माने गावखौनो बोरैबा नांदों, गिनायबो फैदों गोसोआव साननानैनो खर'फोरासो एसे माने बोरैबा जालायलायनाय मोनदों। खम नङा बेफोरबायदि जाथायफोरखौ खोनानाया जोबोद माने दुखुनांथावना। जोंनि आसामाव गिबियाव निलमोन कर'ना भाइरासजों जिहेतु साग्लोबजानाय बेराम, बे बेरामनि बिबाङा खम माने जोंनि आसामाव गैयामोन। नाथाय बे सानथामनि गेजेराव ओरैबायदि जे बांबाय, जों बयबो गिनो हमदों, जों बयबो गिनांगौ जादों। मैया दाखालि बावै जों खोनादोंमोन सासेल' मोननाय, सासेल'खौ मोनदोंमोन, सासेल' जादों होननानै जों खोनादोंमोन। नाथाय दायो जिखिनि जाथायफोर जादों बेयो जादों निजामुद्दिन मार्कासनिफ्राय बेयो दायो जोंनि आसामाव माने साग्लोबहोदों। निजामुद्दिन मार्कासाव जायफोर बिथांमोना बाहागो लादों बिथांमोना दिनै जोंनि आसामावबो गोसारहोबाय। मैयानि जि रिपर्ट, मैया मोनायाव आं नायदोंमोन जे बेवहाय आङो नुनो मोनदों जे जोंनि आसामाव टटेल 16 जों सा 16 जन सुबुङा दिनै कर'ना भाइरासजों माने नासिन जादों। कर'ना भाइरासजों दिनै नाख्रेबजादों। बे बेरामजों नाख्रेबजानानै दिनै 16 जन। साननानै नाय लोगोफोर, जुदि बे सानथामनि गेजेराव जुदि 16 जन जादोंब्ला बे फैबाय थानाय समफोराव बेसेबां जन जागोन? बेयो जोबोद गिख्रंथाव जोंनि थाखाय। मानो होनब्ला बे सानथामनि गेजेराव 16 जन मोननाया जोंनि आसामाव, बेबो मोननै मोनथाम हादोरसाजों नङा, मोनसेल' हादोरसा बे आसामाव दिनै 16 जन मोनदों। 16 जना दिनै माबाया नाख्रेबजाबाय आङो मैया मोनथिनाय बायदिब्ला। आरो बेजों लोगोसे आं बेखौबो नोंथांमोननो मोनथिनो लुबैदों जे निजामुद्दिन मार्कासावनो बाहागो लादोंमोन बिथांखौ दोननाय जादोंमोन राजीव गान्धी सुपार स्पेसियेलिटि हस्पिटाल, बेवहाय बिथांखौ दोननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा मैयायै बिथाङा सुइसाइड खालामनो नाजादोंमोन, जे 6th फ्ल'रनिफ्राय बारनानै बिथाङा सुइसाइड खालामनो नाजादोंमन। नाथाय बिथांखौ माने मेडिकेलनि हस्पिटालनि गोबां मावथि बिथांमोना बिथांखौ माने सेभ खालामनो एबा बिथांखौ माने जिउ खोमानायनिफ्राय रैखाथि होनो हादों। बेयो मोनसे जोबोद माने गाज्रि खौरां। आरो बेजों लोगोसे आं मोनथिदों जे निजामुद्दिन मार्कासनिफ्रायनो माने गोबां बेफोरबायदि कर'ना भाइरासआ दिनै स्प्रेड जादों। बेजोंनो जिहेतु बे निजामुद्दिन मार्कासाव जोंनि भारत हादरनिफ्रायनोल' बाहागो लायाखैमोन, बेवहाय जोंनि गुबुन हादरनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादोंमोन। बेनिनो सा 13 जन सुबुं बिथांमोना बांलादेशनिफ्राय बाहागो लादोंमोन। बांलादेशनिफ्राय सा 13 जन सुबुङा बेवहाय बाहागो लादोंमोन। आरो बेजों लोगोसेनो आरो मोनसेबाव हादोर, जिहेतु बे जादों मालयेसियानिफ्रायबो बेवहाय सा 8 सुबुङा बेवहाय बाहागो लादोंमोन। बांलादेशनिफ्राय सा 13 आरो मालयेसियानिफ्राय सा 8 सुबुङा बेवहाय बाहागो लादोंमोन। जिहेतु दायो कर'ना भाइरासआ गोबां गोसारदों, जिहेतु गुबुन हादोरनिफ्राय बेवहाय बाहागो लादोंमोन। जोंहा जिहेतु दायो 21 सान लकडाउन सोलिगासिनो दङ आरो बे 21 सानजोंनो सरजाफादों, माने लकडाउनखौ सरजाफानाय जादों होननानै जोङो मोनथिदों। बेजोंनो सरजाबनानै 4 मेसिम जोंहा लकडाउन जागोन होननानै जोङो मोनथिदों। जोबोद माने गोबां सुबुंनि थाखाय मोजां, गोबां सुबुङा मोजांखौ सानदों, गोबां सुबुङा गाज्रिखौ सानदों। 4 मेआव लागै जोंहा लकडाउनखौ सोलिगोन होननानै जों मोनथिदों। जिहेतु जोंहा 21 सान लकडाउन दं, बेजोंनो गोबां सरजाबफागोन होननानै जोङो मोनथिदों। जिहेतु आं बुंबाय सा 16 जन सुबुङा माने आसामाव माने कर'ना भाइरासजों नाख्रेबजादों। बेनिनो मैया मोननाया साथाम सुबुंखौ मोनदों माने कर'ना भाइरासजों नाख्रेबजानाय। बिथांमोनखौ गवालपारानिफ्राय मोननाय जादों। गवालपारायाव बिथांमोनाबो माने निजामुद्दिन मार्कास, गासै जिहेतु दिनै दायो माने जिखिनि सुबुं मोनदों निजामुद्दिन मार्कासनिफ्रायनो जोङो मोनदों। निजामुद्दिन मार्कासाव जायफोर बिथांमोना बाहागो लादोंमोन, जोंनि आसामनिफ्राय गोबां सुबुङा 300निख्रुइबो बांसिन सुबुङा दिनै बाहागो लादोंमोन। बेनिनो दिनै गोबां सुबुंखौ हमनो हादों, गोबां सुबुंखौ हमनो हायाखै। बिदिनो गोबां जायफोर बिथांमोनखौ हमनानै मोनाखै बिथांमोना गोबां जायगायाव बेरायदों जानो हागौ। माने बिथांमोना माने हमजानो गिनानै बा मानो गिनानै गोबां बिसोरो थाखोमादों जानो हागौ। बिदिनो बिथांमोना गोबां जायगायाव बेरायदों जानो हागौ। बेखायनो जों बयबो साबधानै थानांगौ। जुदि बिथांमोना जोंफोरनि ओनसोलफोराव जुदि बेरायफैयो अब्ला बे भाइरासआ गोसारनायनि माने
चान्सेस गोबां दं स' बेखायनो जों बयबो मोजां रोखोमै गावखौनो रैखाथि होनानै था बेखौ आसा फारिदों स' नोंथांमोनखौ आङो बेखिनिखौनो फोरमायबाय स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन स' अनसायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायनो हो आरो बेजों लोगोसे बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामो बेखौ आसा फारिनायजों लोगोसे आंनि दिनैनि जि नोंथांमोननो फोरमायनाय जि भिडिअ बेखौ आं एसेयावनो फोजोबबाय स' खुलुमनाय थाबाय।